चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो UPPL आव थांदों होननानै बिसोरदि UPPL नि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि CID सो। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो UPPL आव थांदों होननानै बिसोरदि UPPL नि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि CID सो। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो UPPL आव थांदों होननानै बिसोरदि UPPL नि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि CID सो। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो UPPL आव थांदों होननानै बिसोरदि UPPL नि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि CID सो। चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा। बियो आंनिनो मानसि, बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो UPPL आव थांदों होननानै बिसोरदि UPPL नि जानानै खामानि मावगोन बे नङा। बिसोरो आंनिनो मानसि, बिसोरो आंनि CID सो।